जय हिन्द। जायखिजाया समस्तियावनो गासै रायजो राजाफोरा सासे मोजां केन्डिडेटखौ हास्थायो, जायगानि मोजां खामानि जागोनखौ हास्थायनानै। नाथाय जोङो गोजौ लेभेलनि अंकआ माबायदि जों बेखौ बुजिनानै मोना। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम गोबां सोंथि जागोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, दसे धैर्य हमनानै। 2025 जोबनोसै समाव मबाइल नायब्लानो, टिभि नायब्लानो ओरैबायदि निउज, इन्डियायाव दिनैनि दिनाव पान्जाब, JNK अखायानो गारनो रोङाखै। बोथोरा ओरैबायदि सोलायबाय, बबावबा हा खुख्लादों, पान्जाबफोर बायदियाव लाख लाख मानसि ओरैबायदि खस्थ' जादों, दै लोमजोबनानै आबादा बरबाद जालांजोबदों। बेनिफ्राय आफगानिस्तान बांग्रिं फैनानै माबायदि खहा जादों। दुनियायाव माने दावरावानो दावराव, जेरावबो शान्ति गैया। 2025 नि जोबनोसै आरो 2025 नि सुरुवातनिफ्रायनो जुद्धखौथ' जुद्ध बुंनो नाङा, गोबां मानसि थैनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दा आंनि सोंथिया बेनो, आंनि गोसोआव माबा मोनसे जाखांफैदों राजखान्थिखौ लानानै। आंनि साननायसो, सोरबाया गोरोन्थिबो बुजिनो हागौ। आङो रावजोंबो पार्टियाव गैया, आं गेजेरनि जानानै सोंथि। दिनै नोंथांमोना मा सानो? बर'जों बर' मोननै दोलोजों लोगो जानानै सरकार खुंनो हागोन? बेबो सहज बाथ्रा नङा, नंगौ नामा? बर'जों बर' लोगो जानानै मानि थाखाय सरकार खुंनो हाया? बेनि सिङाव मा प्रब्लेम दङ? बे सहज नामा? नोंथांमोना मा सानो? खुंनो हागोन लोगो नांनानै? गोजौआव मा दं बेखौ साननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। बेनिफ्राय दिनै बर'नि सोर मोनसे राजखान्थि हान्जाखौ लानानै सरकार बानायगोन जोंनि बिटिसिआव, बिटिआरआव? मोजाङै सान। सोर मोनसे बर'नि राजखान्थि हान्जाखौ लानानै सरकार बानायनो हागौ? बेनि सायावबो मोजाङै साननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। आरो जोंनि बर'नि मोननै राजखान्थि हान्जाया सोरबा हारसिंनो सरकार दानो हागोन ना? रावजोंबो थाफायालासिनो, आसाम सरकारजों थाफायालासिनो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाया हारसिं सरकार दानो गोहो दङ ना? आरो मोननैजों लोगो नांनानै सरकार दानो गोहो दंना? नोंथांमोना मा सानो? बे आंनि सोंनायनि फिननायखौ प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। मानो होनोब्ला बे आंनि गोसोआव जाखांफैनायसो। जों मानि थाखाय खौसे जानानै सरकार दानो हाया? बेवहाय मा प्रब्लेम? आरो हारसिङै मानो दानो हाया? आरो जोंनि बर' हारिखौ लानानै सोर मोनसे हान्जाखौ लानानै लाफानानै बे बाराव सोर मासियाव जिरायगोन, सोरखौ जोख्लायगोन, सोरखौ बोखांगोन? प्लिज नोंथांमोननि साननायखौ, नोंथांमोननि गोसोनि साननायखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो दाबाव। आं गेजेरनि जानानै कुइसन खालामदों। आंनाव बेयो मानो सोंथि सिखांफैदों? दा जोंनियाव आं जाय समस्तिनि बेवहाय नायनो थाङोब्ला आं आसरित मोनदों बेनि केन्डिडेटखौ। बेयाव ओरैबायदि केन्डिडेट होदों, मोनसेयाथ' आगोलनियानो दंखायो, नाथाय मोननै राजखान्थि हान्जाया बेवहाय ओरैबायदि केन्डिडेटखौ होदों, आं बेवहाय एसे सानखांदों। रायजोफोरा सोरखौबा लुबैदोंमोन, नाथाय गोजौनि अंकआ आलादा, सोरखौबा होदों। मानि थाखाय? बेवहायनो आंनि गोसोआव सानखांनाय फैदों माबा मोनसे। बेबारनि सरकारा माबायदि जानो थांगोन? सोरजों लोगो नांगोन? आंनि गोसोआव, आंनि साननायसो। आंनि साननाया जागोन, जाजोबगोन बेबो नङा, नाथाय जानो हागौ। जायोब्ला आंनि साननाया, आङो उननि समाव बुंगोन आं बेफोरबायदि सानदोंमोन,
आंनि साननायानो माथो जामारबाय। आं बुंगोन आं साननासो लादों, दा नोंथांमोननि साननायखौ आंनो नांगौ। आं दाखालि बावै भिडिअ बुंदोंमोन जोंना गान्दावलाखौ बाक्सा बागानपारायाव देरहानो हायोब्ला सरकाराव फैयोब्ला बाक्सा बागानपारायाव दोननांगोन, ओरैनो जास्ट आं इन्टारेस्ट खालामदोंमोन। बाक्सा बागानपारायाव गान्दावलाखौ दोनगोन ना दोना। दा जोङो मोननैबो हानजानि गेजेराव गान्दावला लाबोनानै बिरनायखौ नुनो मोनबाय ना बर' हारिनि गेजेराव। दा नोंथांमोना आंनि सोंनायनि फिननायखौ थाबैनो कमेन्ट बक्सआव फोरमायहर। आङो नायनानै नोंथांमोननि साननाय हनायखौ बुजिनो मोनगोन। जों लुबैयो गावबा गाव समस्थियाव साफा साफा मोजां दैदेनगिरि। आरो मोनसे सोंथिबाव जोबनायाव, दिनै साथाम मानसियानो मोननै जायगायाव केन्डिडेट होयो। मानि थाखाय? बेनि सोंनायनि फिननायखौबो हरलाय। 6टा जायगायाव साथाम मानसिया केन्डिडेट होयो। साथामा मा मोनसेयाव नङा मोनसेयाव देरहाथारनांगौ नामा? बेवहाय जेनोब्ला बेवहाय देरहाथारनांगौ नामा? बै मोनथाम जायगायाव मोजां मानसि गैया नामा? मोनथाम जायगानि केन्डिडेटखौ मा खालामनाय जायो? जोङो दोनथ'नाय जायो। बेनिफ्राय जों थांनाय समफोरावबो नुनो मोनदों, जाय जायगायाव सासे मानसिया सानै होदोंमोन बे जायगायाव आरोबाव उनावहाय मोनसे इलेक्सन जाफिनो, गुबुन सासे दैखांफिननाय जायो उनावहाय। नाथाय बे साथाम मानसिया देरहाथारनांगौ नामा? मोनसेयाव नङा मोनसेयाव, मोनसेयाव नङा मोनसेयाव। जों साथाम केन्डिडेटखौ माने दोनथ'नाय जायो। बेनि सायावबो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। मानि थाखाय जोङो 6टा जायगायाव साथाम मानसियानो होयो? बेनि जाहोना मा? बेनि अंकआ मा? गोजौ लेभेलनि बेनि अंकआ सानखान्थिया मा? बेखौबो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।